Hai लोगोफोर खुलुमबाय मा खबर बयबो मोजाङैनो दङ ना जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैया मोनसे संनाय जानायनि भिडिअ लानानै फैबावनो सानदों आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबोद नायलांगोन होननानै ओमफ्राय दिनै आङो संनो नागिरदों नैबे थाइबेंजों ना आरोना नाखौ लायखांबाय आं दखानाव दानिसो ओमफ्राय थाइबेंखौ दिनै एसे बेलेग संनानै जानो नागिरदों बेसे गोथाव जायो नोंथांमोननो देखायनोसै So, नायलांदो बिदिब्ला फार्स्टआव आङो बिगुरखौ लेमनानै लाग्रोनोसै लोगोफोर न'नि थाइबें थाइसु थाइ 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 दिं दिं दां दैथाइ बिदि होननाय नियम दंमोन ना गोदो फार्स्ट थाइजेननाय फिथाइखौ बेबायदि खालामोमोन आरोखि ना गोदोनि आबै आबौनि माखासे खोथाफ्रा दानि मानसिफोरा जेनेबा फोथायला जोङो दानिबो नङा गोदोनिबो नङा गेजेरनि जाहैबाय मिथियो आरो दिनै बोथोरा लोगोफोर बिराद दोहो दोहो गरमथार ना सान्दुंबो गैया अखाबो गैया बोरैबा लोगोफोर जायफोरा गोदान भिउवार्स प्लिज अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालायदो नोंथांमोननि बिराद सापर्टनि गोनांथि आरो जायफोरा गोदान भिउवार्स लोगोफोर प्लिज अननानै आंनि चेनेलखौ लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोनाव भिडिअआ थाबनो सौहैगोन आरोना नटिफिकेसन थांगोन आरो गोजाम भिउवार्स आंनि लोगो आंगो लोगो नोंथांमोनहाबो प्लिज कमेन्ट हरदो एसे थाइबेंखौ आङो सिगाङावनो सुनानै लाखादोंमोन आरो दाबो एसे खान्थि ओंखारगोन सुनानै लाफिनबावनोसै आं सुनानै लाबाय एबार आं बेखौ रग' जानो बादों आरोखि ना रग'बा बारा गोथाव मोना आरो टेस्टआ एखेब्लाबो एसे संनायनि माखासे स्टाइलावबो ओंख्रि गोथाव जानाया आं सानो बेखौसो गगोन आरोखि ना ओमफ्राय खानाया साहाब जाबाय खारगोन खारगानि टेस्टआ आलादा जायो आरो दोनहाबनायना एसे माबा जायो आं बिदि संना जानोसै बिराद संख्रिबो लोगो संनायाव बारा जायाखै आरो आं बे एसे दाना दाना साइजजों हरदों आरोखि ना रायलायलायबाय लोगोफोर आङो नाखौ सुनानै लाखाबाय ओमफ्राय आङो ना एवबाना थावआव संख्रि हरो आरोना होनबा सिथाबा मोजां जायो ना एवनाया जाबाय आंना बारा फोमोनद्रायबा ओंख्रियाव होनाया गोथाव जाया लोगोफोर सामब्राम फानलुखौबो हाखाबाय आङो लोगोफोर बे फानलुआ न'नि मोनबा गोमो गोमो जायोना ओमफ्राय बिराद गोसा ओमफ्राय सामब्रामखौ आं बेबायदि साइजनि हाबाय ओमफ्राय नैयो जाहैबाय हाइजेंजों सामब्राम गुफुर आरोना थावा दुंबाय लोगोफोर आंना दानाबा आं सामब्रामफोरनि बिदि हादों दानाबा आं बेवहाय एसे फानलुनि गुन्दै कालारनि थाखाय होनोसै ओमफ्राय मस्लाखौ आङो एसे होखानोसै आरोखि ना आंनाव जि दङ बेखौनो होदों आं दे लोगोफोर सरि दे लोगोफोर थारमाने आङो मबाइलाव नायबा आरो एरनाया आख' फाख' जायो मानो होनबा आंनाव ट्राइपड गैयाना दासिमबो हालदै नै बेनि उनाव संख्रि नै दानाबा गावनि दैया रानबाय बेवहाय आङो दै होनोसै आरोना आं बेखौ बारा लाव लाव सौसौ जाया जास्ट ना मोननायनि एसे टेब टेबसो जागोन आरोना
सोलिना लोगोफोर गरम थान्दा नालाय गारामायानो गेब्रेगासिनो आंहा बोरैबानो फिसाफोरनो पिस मोनथाम फ्राय एवबाय आङो जोंहा बेखौ बिफाजों आंजों पुदिना आं बिराद मोजां मोनो बिनि सेन्टखौ आंनाव दा दुन्दिया गैया ओमफ्राय मस्लाबो एसे होखाबाय होनब्लाबो आं पुदिनाखौ हमसै आरो मोननोसैयाव आङो खि एसे होनोसै आं गोदो खि जानो हायामोन दा आं बिराद खि मोजां मोनो अरखौ एसे हिट होनोसै आङो दसे समनि थाखाय एकदम हेल्दी टेस्टी कारि खालामबाय आं दिनै थाइबेंजों ना जाबाय दानाबा